তাই ডিস্ট্রিক্ট তাই যিনি সাব জোনালनि প্রেসিডেন্ট পাণ্ডবাবু তাই ওরা গোলক বাবু সাধন বাবু অসীম বাবু आं जतन सिंबाय मलिया और दाइसो आसल तुमाय जतन दाइ और पेंडलो झारा आसल तुनाय जतन आनि खापां हामजा मुक्ति जबान सिबाय आनि खायसा खायनि सावन दिनियो आं हठात खालाय सिया वन डे सेमिनारनि प्रग्रामावनो साहजमाबाय फैगा आं आनि परिचय सिगांलावग्रानि आं आनि परिचय इंखा आं महारानी हातीसरा स्कुलाव दंमोन थांनाय डिसेम्बराव नभेम्बर 30 तारिख पाइहा नभेम्बर 30 तारिख झरा नभेम्बर डिसेम्बर 1 तारिख के पाइहा ताकि तब 16 तारिख आं तब राजनैतिक नेसुगानि अभिज्ञता करी हायफानो बा खायसा खायनै जों जेराव बर'बाय इसा हायलायवन कहंखे अबहायसि आंथ' राजनैतिकनि आबैया हायफानो दाखुराव बखुराव मा सागो जों बिगत 70-72 बोसोर दिप्रायदों थांखा दामानि हिंखे राजनैतिकनि कारणे जों दिप्रायदों थांखा आबनो दाबाव सिनि महाराज जोंनो खारियाव सङो हायबाङो जेराव बर'नो दाखुराव बखुराव ज' दननो जोंनि महाराजमती सागै जों गोसोखाङो देशआव जाहाथेनाखि सिरि बायदि हाय खिरावै मानाय होनो आं आसा खालामो हायबाङै दाखुरावबो जेराव गोसोखाङो कहाँ के जे वारियस तंगेरो निरो बराव जतन कोई आनी होया गई जतन सामन तांगे जबाय बिहने निरो निथानबो आं ओ को किसी सकसारै आनी कोनो अरन पाइरखा ओ ताखरो ओ बखरो बीजेपी को बाय बाय दे